गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो खुलुमनायखौ साफ्रामनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। आरो दिनैनि गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे गोदान गाहाम बाथ्रा नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे इसोरनि बाथ्राफोरखौ मोनदांगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो आरोबाव बेखौनो आं दिनै मिजिंथिहरबावदों। अनजाग्राफोर, नोंथांमोनजों बे बाथ्रानि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै रायलायनो सानदों। बेनो जाहैबाय सांग्रां जा, बी एलार्ट। अनजाग्राफोर, आसा खालामो नोंथांमोना बे बाथ्रानि सायाव गोबांथार फोरबोनि गाहाम बाथ्राखौ खोनाबाय आरो मिथिबाय। अब्लाबो आंबो दिनै नोंथांमोनजों जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ, बे बाथ्रानि गेजेरजोंनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों मोननै पइन्टनि सायाव। बेनो जाहैबाय बे सांग्रां जा टपिक बा बाथ्रानिफ्रायनो मोननै पइन्टनि सायाव नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै रायलायनो सानदों। बेनो जाहैबाय स्पिरिचुअली एलार्ट एन्ड फिजिकेलि एलार्ट। जिउनि सांग्रां जानाय आरो मोदोमनि सांग्रां जानाय, बेनि फारसे नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ मोनसेल' बाइबेल सिरिनि गेजेरजों आं दिनै गुसुङै शेयार खालामनो सानदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै बे समाव जोङो गोथार बाइबेलनिफ्राय मोनसे बाइबेल सिरि जों गिबियावनो फरायनानै खोनासंग्रोनि, बा जोङो गिबियावनो फरायनानै मिथिनानै लाग्रोलायनि। अब्ला बे समाव आं फरायनानै खोनासंहोगोन। बेखौ मोननो हागोन 2 थेसलानियान्स 5 बालाबनि 6 सिरि, 1 थेसलानियान्स chapter 5 verse 6 आं फरायगोन जिसुनि मुङै। बेयाव मा बुंदों? बेयाव बेबायदि बुंदों फोरबोनि गाहाम बाथ्राया, बेनिखायनो जोङो गुबुनफोर बादि दा उन्दुलां, जोङो सिरि मोननानै फेयालाबा थानि। खनसेबाव, बेनिखायनो जोङो गुबुनफोर बादि दा उन्दुलां, जोङो सिरि मोननानै फेयालाबा थानि। आसा खालामो जायफ्रा बे बाइबेल सिरि फरायनायखौ खोनासंबाय, खोब गाहामथारैनो रोखायैनो खोनाबाय, मिथिबाय, बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, बे बाइबेल सिरिया दिनै जोंखौ जिउनि सिरि मोननानै थानायनि सोमोन्दै दिनै जोंनो फोरोङो आरो दिनै जोंखौ बुंदों स्पिरिचुअली एलार्ट बे जानानै थानायखौ दिनै जोङो बे बाइबेल सिरिनिफ्राय दिनै मोननो हायो। आरो बे बाथ्राया जोंखौ फोरबोनि फैगोन दिननि थाखाय थाम थिम जानानै थानांगौनि थाखाय बुंनायखौ बे बाइबेल सिरिनिफ्राय दिनै जोङो मिथिनो हायो। जे फोरबो जिशु ख्रिस्टआदि बे संसाराव गावनि बासायजानाय बा गावखौ खुलुमग्रा फोथायग्रा गोथार मानसिफोरखौ लांनो फैगोन, आरो बे लांनो फैगोननि थाखाय जोङो ख्रिस्टियानफ्रा, जायफ्रा फोरबो जिशु ख्रिस्टखौ मोनबाय, बिथांमोना थाम थिम जानानै थानांगौनि थाखाय बा थाम थिम रेडि जानानै थानांगौनि थाखाय बुंनायखौ बे बाइबेल सिरिनिफ्राय जों दिनै सोलोंनानै मोननो हायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो जों ख्रिस्टियानफ्रा स्पिरिचुअली जिउआव सिरि मोननानै थानो नांथारगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानोना जों ख्रिस्टियानफ्रा जोङो मिथिया फोरबोनि फैगोन साना माब्ला जागोन। दिनै बेखौ बाइबेलाबो दिनै जोंनो क्लेरिफिकेसन रोखा खालामनानै होआखै माब्ला जागोन फोरबोनि फैगोन साना। जानो हागौ हराव, जानो हागौ सानाव, बा जानो हागौ बबेबा मोनसे मास, बोथोर, सप्ताफ्राव बे दिनै जानो हागौ।
थ' बेनिखायनो जों दिनै बेखौ मिथियैखाय बाइबेला दिनै जोंखौ खावलायदों सिरि फैयालाबा सिरि मोननानै था होननानै। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों खृष्टानफ्रा जिउखौ लानानै जिसु खृष्टनियाव थांनानै थानायाव मा जानो नांगोन सिरि मोननानै जोङो थानो नांगोन। माबादि बाथ्राफोरजों माबादि मावनाय दांनायफोरजों जों दिनै सिरि मोननानै थानो नांगोन फै जों एसे मिथिनानै जोङो लाबावनि आरो बे बाथ्राखौ आंनि उन्दैथार मिथिनायजों फोरबोनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। थ' बेनो जाहैबाय ना इसोरखौ ना जों जुदि गिनानै बा बे इसोरजों जों जुदि लांखोजानांगौब्ला बा दिनै जों खृष्टानफ्रा जिउनि बासायजानायखौ मोननांगौब्ला मा जानो नांगोन जोङो बे इसोरनि बाथ्राफोरखौ जों दिनै मानिनानै सोलिनो नांगोन आरो जोङो मा धोरोमाव थानो नांगोन। आरो दिनै बेल' नङा इसोरखौ जुदि जों ना गोथार गोसो गोथार जिउ खांनाय गोथार मावनाय दांनाय गोथारै थानायजों इसोरनि बाथ्राखौ मानिनायजों जों दिनै सिरि मोननानै जों दिनै थानो हायो जिउनि थाखाय जिउनि बासायजानांगौनि थाखाय ना। आरो दिनै बेल' नंबावा माब्लाबा समाव जोंनि जिउआ मा मोनसे एक्सिडेन्ट जानानै माब्लाबा हाखु दाखु जोंनि बे हाङा जोंनि बे जिउआ जोबनानै थांब्लाबो थैब्लाबो हाखु दाखु मा जागोन जोङो बे फोरबोजों जों दिनै बासाय जानायखौ जों दिनै मोननो हागोन। मानो जों दिनै जिउआव इसोरनि धोरोमाव थानानै फोरबोनि बाथ्राफोरखौ लानानै गोथारै थानायखाय जिउ खांनायखाय बा बेबायदि सिरि मोननानै थानायखाय जों दिनै मा बासाय जानायखौ जों दिनै मोननो हागोन। माब्लाबा थैनायनिफ्रायबो बासाय जानायखौ मोनगोन खैफोद निदाननिफ्रायबो आरो जोंनि जिउआ थैनानै थांब्लाबो आरो फोरबो जिसु खृष्टनि माब्लाबा ना बे संसाराव फैब्लाबो जों दिनै बे इसोरजों बासाय जानायखौ मोननो हागोन। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों खृष्टियानफ्रा जिउआव बा जों खृष्टानफ्रा जिउखौ लानानै बे फोरबोनियाव बेबादि जों दिनै सिरि मोननो नांथारगोन। थ' बेनो जाहैबाय जोंनि मानो जिउखौ लानानै इसोरनियाव स्पिरिचुवेलि एलार्ट बा सांग्रां जानानै थानाया। अब्ला बे समाव अनसायग्राफोर आरोबाव बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोनजों फिजिकेलि एलार्ट मोदोमखौ लानानै जे जों दिनै सांग्रां जानानै थानो नांगौ बेनि सायावबो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानबावदों। थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेसेबांनाखि आंनि बे भिडिअखौ जाय खृष्टियान बिदा फंबायफोर दायो नायगासिनो दङ बा जाय खृष्टियान नङाब्लाबो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जे इसोरनि बाथ्राया दिनै जोंनो दिनै मा फोरोंनो नागिरदों ना। जों एसे गिबियाव मोननो हाबाय जिउनि सिरि मोननानै थानायनि सोमोन्दै बा जिउनि सांग्राङै थानांगौनि सोमोन्दै माबादि सांग्रां थाब्ला जोंनि जिउआ बे इसोरजों जों दिनै बासायजागोन बेखौ दिनै जों मिथिनो हाबाय। अब्ला जोङो नायबावनि गुसुङै मा खालामब्ला जोंनि बे मोदोमा हानि बे मोदोमा दिनै बासायजानायखौ मोननो हागोन बेखौबो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। मानोना जोंनियाव दा जायफ्रा गोथाङाव दङ जोंनियाव दा मोदोमा थानायखाय आं बेखौबो दिनै नोंथांमोनजों रायलायनो सानबाय। थ' अनसायग्राफोर दिनै जों बयबो हानि मोदोमखौ लानानै ना जों खृष्टियानफ्रा फेयालाबा सिरि मोननानै थानो नांथारगोन। खृष्टनियाव अनजाग्राफोर जों दिनै गोबांथार जों खृष्टियानफ्रा फोरबो जिसु खृष्टखौ मोनब्लाबो मोदोमखौ लानानै जों दिनै सैनो गोनां जायो। थ' बेनिखायनो जों दिनै मोदोमखौ लानानै जिउआव जेरैबायदि सिरि मोनदों बेबायदिनो सिरि मोननानै थानो नांगोन ना। दिनै मोदोमखौ लानानै जों गोबांथार सैनो गोनां जायो ना। बे सैनांनायफ्रा जाबाय माब्लाबा मा जायो जों दिनै थैनोबो नाङो मानोना मोदोमखौ लानानै सिरि मोननाय गैयैखाय। आरो माब्लाबा गाबनाङो माब्लाबा लाजिनाङो माब्लाबा जों दिनै जब्रा जानाङो आरो बायदि बायदि गोबांथार जों दिनै मोदोमखौ लानानै सिरि मोननाय गैयैयाव हस्पिटालफ्राव थानो गोनां जायो बिसिनाफ्राव दिनै गोग्लैसोनानै थानो गोनां जायो दिनै जोङो गाबनाङोबो
लाजिनाङोबो गोबांथार दिनै बायदि बायदि जायो मानो मोदोमखौ लानानै जों दिनै सांग्रांथि गैयैयाव दिनै बे घटनाफ्रा दिनै जोंनियाव दिनै जानो मोना थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै जोंनि हानि मोदोमखौ लानानै जों दिनै सांग्रांथि जाथारनो नांगौ मिथिबायना जुदि जों सांग्रांथि गैयाब्ला जों दिनै बेफोरबायदि सैनांनायावबो जों दिनै सैनो नांगोन मानो बिकज अफ नट फिजिकेलि एलार्टनेस बे जाहोननि थाखाय जों दिनै सैनो नांगोन आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्राफोर मोदोमखौ लानानै जोङो मा एलार्ट जानांगोन माब्लाबा देहानि थाखाय आरोखि ना ओरैबायदि माब्लाबा देहानि थाखाय मा खालामब्ला मा मावब्ला गाहाम जागोन बेनि थाखाय जों दिनै सांग्रांथि जानो नांगोन ना मा जाब्ला मा लोंब्ला मा खालामब्ला जों दिनै जोंनि देहानि थाखाय मोजां जागोन बा जों दिनै लाजिनांनाय नङा बा जों दिनै थैनांनाय नङा बा जों दिनै हस्पिटालाव गोग्लैसोनानै थानांनाय नङा बा जों दिनै जब्रा जानांनाय नङा बेबायदि सांग्रां मोदोमखौ लानानै जों दिनै सिरि मोननानैबो थानो नांगौ जों ख्रिस्टियानफ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों जुदि फोरबो होननानैल' थायोब्ला मोदोमनि थाखाय सांग्रांथि गैयाब्ला एलार्ट नङाब्ला सिरि मोननाय नङाब्ला जों दिनै बेबादिबो जों दिनै सैनो नांगोन थ' बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों मोननै सिरि मोननायनि सायावहाय बा मोननै सांग्रांथिनि सायाव नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामदों मोनसेया जाहैबाय जिउनि सिरि मोननाय मोनसेया जाहैबाय मोदोमनि सिरि मोननाय बा जिउनि सांग्रांथि बा मोदोमनि सांग्रांथि थ' अनजाग्रा आंनि जिउफोरखौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खुब रोखायै गाहामै मिथिबाय बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं दिनै बेखौनो मिजिंथिहरबाय आरो दिनैनिफ्राय जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों जों दिनै जोंनि जिउखौ इसोरनियाव एलार्ट सांग्रांथि बा सिरि मोननाय जिउ जों दिनै खालामनानै लानि आरो बेजों लोगोसे जोंनि मोदोमफोरखौबो सांग्रांथि जों दिनै खालामनानै लानि जेन' जोङो गासैयावबो गाहाम जानायफोरबायदि थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय।